खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबि रानी ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो क'क्राझारनि साइ स्टेडियामाव 133थि डुरान्ड काप जोलुर गेलेनाया मैयानिफ्राय जागायजेनबाय भारतनि रौनिया हानजा आरो बिटिआर सोरखारनि बानजायनायाव क'क्राझारनि साइ स्टेडियामाव खुंजानाय डुरान्ड काप जोलुर गेलेनायखौ मैयानि समाव रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जादों जेराव बर' हारिनि रंगिना संगिना हारिमुखौ दिन्थिफुंनायजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि हारिमु आरो मेथाइ रोजाबनाय दामनाय देनाय बायदि हाबाफारिनि गेजेरजों बेखेवनानै होनाय जादों बेनि अनगायैबो इन्डियान आर्मिनिफ्रायबो हेलिकप्टार आरो स्काई डाइभिं खालामनानै भारतनि फिरफिलाखौ अख्राङाव बिरहोनाय जादों बेबायदिनो बायदिसिना रंगिना संगिना हाबाफारिनि गेजेरजों क'क्राझारनि साइ स्टेडियामाव एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन डुरान्ड काप जोलुर गेलेनायखौ बेखेवदों मैयानि बेखेवनाय सानाव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आरो बड'लेण्ड एफसिनि गेजेराव जोलुर गेलेनाय जादोंमोन जेराव नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ बड'लेण्ड एफसिखौ 2-0 गल फारागथियाव फेजेनदों मिथिंगा बिमानि आरोबाव मोनसे गिथावना महर हा गिसिगानायजों 4 घन्टानि गेजेरावनो 93 सुबुंनि जिउ खहा जादों जोंनि हादराव हा गिसिगानायजों बेबायदि गोबां सुबुंनि जिउ खहा जानायनि खौरांखौ जों गुबुन हादरफोरावसो खोनानो मोनोमोन नाथाय जोंनि हादरावनो जादों गिथावना हा गिसिगानाय जाथाय केरालानि मोनथाम गुबुन गुबुन जायगायाव हा गिसिगानायजों 4 घन्टानि गेजेरावनो 93 सुबुंनि जिउ खहा जादों आरो गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादों रिपर्टनि बादिब्ला 100नि गोबाङा जोखोम जादों बेनि अनगायैबो गोबां सुबुंफोरानो दासिमबो गोमानानै दंबावो बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै साननाय जादों फोरमायथिनाय बायदिब्ला सोरांसि समाव बयबो उन्दुलांफुबाय थानाय समावनो जादों बे गिख्रंथाव जाथाया जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव केरालानि माखासे ओनसोलफोराव दैबानाबो जाखादोंमोन नाथाय दैबाना जानायनि अनगायैबो अखा हाबाय थानायनि जाहोनाव हाजोनि हाया गाहायनि गामियाव फबसिनफैदों जायजों दासिम 93 थैनायखौ मोननाय जाबाय आरो गोबां सुबुंफोरानो दासिमबो गोमानानै दंबावो जाथाय जानाय लोगो लोगोनो रैखा खालामग्रा हानजायाबो रैखा खालामनायनि खामानिखौ मावदों एनडिआरएफनि मोनब्रै हानजानि गासै 400नि गोबां सोद्रोमाफोरा रैखा खालामनायनि खामानिखौ मावदों एनडिआरएफनि अनगायैबो आर्मि आरो मेडिकेल टीमनि गासै 225 सोद्रोमाफ्राबो रैखा खालामनायनि खामानिखौ मावदों ओजोंहाय जाथायाव जिउ खोमानांनाय न'खरनो प्राइम मिनिस्टार अफिसनिफ्राय 2 लाख रां होनो थाखाय फोसावदों आरो जोखोम जानायफोरनो 50,000 रां होनो थाखायबो फोसावदों आरो तामिलनाडु सरकाराबो केराला सरकारनो 5 कौटि रां होनो थाखाय फोसावदों फारसेथिं दैबाना आरो फारसेथिं हा गिसिगानाय जाथाय जानायजों केरालानि दाब दाब जायगायाव गोबां खहा जादों गोबां सुबुंफोरनि न' बांफोरा हाजों फबसिनजानाय आरो दैजों बुखारलांजानायनि अनगायैबो लामा सामा दालां फरायसालि बायदिफोराबो दैजों बुखारलांजादों मानास हाग्रामानि सानै मावथिनो गोदान दिल्लीयाव बान्था मानास हाग्रामानि सानै मावथि नयनज्योति पाठक आरो बासिराम ब्रह्मनो गोदान दिल्लीयाव बान्था होदों मानास हाग्रामानि जिब जुनार रैखाथि होनाय आरो सिखाव फलानि हेंथा गोख्रों हाबा मावनायनि थाखायनो बिथांमोन सानैनो गोदान दिल्लीयाव बान्था होदों हादर गेजेरारि मोसा दिवसनि सानजों लोब्बा लाखिनानै गोदान दिल्लीयाव मिरुनि मन्त्रि भुपेन्द्र यादव बिथाङा नयनज्योति पाठक आरो बासिराम ब्रह्म बिथांमोननो बान्थाखौ गथायदों हादराव फिन गेदेर रेल जाब्रबथाय जानायजों मोन 8 दाब्बाया रेल लामानिफ्राय हायाव गोग्लैहैदों जाय जाब्रबथायाव 2 दावबायारिनि जिउ खहा जादों आरो 20 दावबायारिया जोखोम जानो गोनां जादों झारखन्डनि राजकुमार स्वान रेलवे स्टेशननि साखाथियाव जादों बे जाब्रबथाया हावड़ा CSMT एक्सप्रेसआ मुम्बाइ फारसे थांबाय थानाय समावनो माल रोगाग्रा गारिजों फुंनि 3:45 बाजिसोआव सौग्रावलायदों जेराव मोन 8 दाब्बायानो रेल लामानिफ्राय बायजोआव गोग्लैहैदों जाहोनाव रेल लामा बन्द जानायनि थाखाय गोबां रेलगारिफोरखौ केन्सेल खालामनोबो गोनां जादों मैयानि सानाव फोरमायथिनो गोनांदि हादराव गले गले गेदेर रेलगारि जाब्रबथायफ्रा जाबाय थादों आरो बे रेल जाब्रबथाया बे बोसोरनि 4थि जाब्रबथाय नोंथाङाबो नोंथांनि न'खरनियाबो रेलगारि जाब्रबथायजों मोगा-मोगि जायोब्ला 10 लाख रांसिम मोननो हानायनिबो खाबु दं नाथाय नोंथाङा माबोरैहाय बे 10 लाख रांखौ मोननो हागोन फै बेखौ मिथिनानै लानि रेलजों दावबायनाय समाव नोंथाङा IRCTC वेबसाइटनिफ्राय टिकेटखौ रिजार्भेसन खालामनो नांगोन आरो IRCTC वेबसाइटआव रिजार्भेसन खालामनाय समावनो 45 फैसा होनानै ट्रेभेल इन्सुरेन्स खालामनो नांगोन
अब्लानो नोंथाङा रेलजों दावबायनाय समाव जाब्रबथायजों मोगा-मोगि जायोब्ला 10 लाख रांसिम मोननो हागोन। ट्रेभेल इन्सुरेन्सनि बायदिब्ला जाब्रबथायजों जिउ गोमायोब्ला नखरनिफ्रा 10 लाख रां मोननो हागोन। अरायनि थाखाय देहानि गासै अंगफोरानो गेबें नङै जायोब्ला 10 लाख रां मोननो हागोन आरो देहानि माखासे अंगफोराल' अरायनि थाखाय गेबें नङै जानानै थायोब्ला 7 लाख 50 रोजा रांखौ मोननो हागोन। लोगोसे देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय 2 लाख रांबो मोनफानो हागोन आरो गासैनिबो केसआवनो बे 2 लाख रांखौ मोननो हागोन। नाथाय जाब्रबथाय जानायनि 4 दाननि गेजेरावनो क्लेम खालामनो नांगोन, अब्लासो बेफोर रांखौ मोननो हागोन। जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव भारतनि मानु भाकेर बिथाङा जारिमिन बानायदों। 10 मिटार एयार पिस्टल इन्डिभिजुएलाव मानु भाकेर बिथाङा ब्रन्ज मेडेल देरहानानै भारतनि थाखाय जारिमिन सोरजिदोंमोन, जेराव बिथाङानो गिबिसिन आइजो गेलेगिरि जाय पेरिस अलिम्पिकआव मेडेल देरहासारनो हादों आरो भारतनि उदांस्रिनि उनाव मोनसे अलिम्पिकआवनो 2 मेडेल देरहासारनो हानाय बिथाङानो गिबिसिन गेलेगिरि। फोरमायथिनो गोनांदि पेरिसआव जानाय पेरिस अलिम्पिकआव भारतनि वमेन शुटार मानु भाकेर बिथाङा 10 मिटार एयार पिस्टल इन्डिभिजुएलाव ब्रन्ज मेडेल देरहाखांनो हानायनि उनाव आरोबाव 10 मिटार एयार पिस्टल मिक्सडआवबो ब्रन्ज मेडेलखौ देरहासार जानो हादों, जेराव मानु भाकेर बिथाङा साराबजट सिंहजों लोगोसे जयनो करियानि गेलेगिरिफोरनि हेंथा गेलेदोंमोन आरो 16 आरो 12 फारागथियाव करियानि गेलेगिरिफोरखौ फेजेनदोंमोन भारतनि हानजाया। फोरमायथिनो गोनांदि मानु भाकेर बिथाङा आरोबाव 25 मिटार एयार पिस्टल गावनायाव बाहागो लाबावगोन। बेयावबो बिथाङा मेडेल देरहासारनो हागोनखौ आसा फारिनायखौ फोरमायथिदों। फोरमायथिनो गोनांदि दासान्दि जाबाय थानाय पेरिस अलिम्पिकआव जापान हादरानो बयनिख्रुइबो बांसिन मेडेल देरहासार खालामनो हादों। गासै 13 मेडेल देरहासारनो हाबाय। बेनि उनाव चाइना हादरा गासै 14 मेडेल देरहासार जानो हाबाय। अस्ट्रेलियाया 11, फ्रान्सआ 18, साउथ करियाया 11, इउनाइटेड स्टेट्सआ 26, ग्रेट ब्रिटेनआ 12, इटालिया 11 आरो भारतआ दासिम गासै 2 मेडेल देरहासारनो हाबाय। आसाम आरो मेघालय बे मोननै रायजोनि गेजेराव दावराव दावसिया सिगांनि समनिफ्रायनो सम सम जाबोबाय थादों। गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन खोथाफोरखौ लानानै दावराव जाबोदों मोननै रायजोनि गेजेराव। दा आरोबाव मेघालयआव आसामनिफ्राय थांनाय गारिफोरनि सायाव हाराहास्ति खालामनाय जाबाय थादों। आसामनि रेजिस्टार खालामनाय गारिफोरखौ मेघालयआव हेंथा होनाया दासान्दि खौराङाव गोसारबाय थादों। बे जेंनाखौ लानानै आसुनि दैदेनगिरिफ्रा खासि स्टुडेन्टस इउनियनजोंबो सावरायदोंमोन, जाहाथे मेघालयनि ड्राइभार एस'सिएशनफोरजों बेफोर जेंनानि सोमोन्दै सावरायो आरो मोननै रायजोनि गेजेराव सोमजिनाय बे जेंनाखौ जाहाथे सावरायनानै थाबैनो सुस्रांनानै होयो। बेनि थाखायबो आसाम सोरखार आरो मेघालय सोरखारखौबो खावलायदोंमोन आसुनिफ्राय। नाथाय बेनि उनावबो मेघालयआव आसामनि रेजिस्टार खालामनाय गारिखौ गाग्लोबनाय खौराङा सौफैदों। आसामनि सासे PWDनि फार्स्ट क्लास थिखादारा खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायथिदों दि बिथाङा मेघालयनि टुरायाव थांदोंमोन, जेराव बिब' थायो, नाथाय बेयावनो गारिखौ लामायाव दोनथ'नाय समावनो गारिखौ गाग्लोबफैदों होननानै अजद होदों बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मेघालयनि माखासे गारि सालायग्राफ्रा फैनानै हुमखि होफैदों। गारिखौ बोखाराबा 20,000निफ्राय 30,000सो खहा जानाय बायदि खालामनानै हरगोन होननानै हुमखि होदों आरो बे जायगाया दावबायारिफोरनिसो होननानैबो बुंथिदों होननानै फोरमायथिदों थिखादारा। बेनि अनगायैबो जाथायखौ लानानै टुरा पुलिस थानायाव गसर हैनायावबो गसर होनायखौ पुलिसा आजावाखै होननानैबो अजदखौ होबावदों बिथाङा। नोंथांमोननो मिथिहोनाया गोनांथि आसामनि गारिखौ मेघालयआव गाग्लोबनाया दासान्दि जायगा जायगा जागासिनो दं आरो बेनि खौराङाबो गोसारगासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोनहाबो बे समाव जुदि मेघालयआव दावबायहैयोब्ला सांग्रां जानाया गाहाम। नोंथांनियाव मेगननि जेंना जादों नामा? जुदि नोंथांनियाव मेगननि जेंना जादों, अब्ला नोंथाङा मेगननि हस्पिटाल नागिरनानै गोजान जायगायाव थांनांगौनि आरो गोनांथि गैलिया। बङाइगाव आइ हस्पिटालावनो नोंथांमोनहा मेगन नायजानो हागोन, जेराव मेडिकेल, रेटिना, OCT, पेक' मेसिननि गेजेरजों केटारेक्ट अपारेशन खालामनो हानायनि राहा दं। बेनि अनगायैबो ग्ल'क'मा इभालुएसन, अकिउल'प्लास्टिजों लोगोसे फार्मासि आरो अप्टिकेलनिबो राहा दं बङाइगावनि आइ हस्पिटालाव। नोंथांमोननो मिथिहोनो गोनांदि खम बेसेनावनो कम्पिउटारजों मेगननि अपारेशनबो खालामनाय जायो। गासै 4 मेगननि डक्टरखौ बे फाहामसालियाव मोननो हागोन। डक्टरफोरा जाहैबाय डक्टर आशराफुल आलम, MBBS, MS अप्थालमोल'जि, केटारेक्ट सार्जन आरो IOL सार्जारियाव ट्रेन, डक्टर किशोर पल, MBBS, DO, केटारेक्ट एन्ड ग्ल'क'मा स्पेशियलिस्ट, डक्टर पायल सिंगला,
MBBS MS आरो डक्टर मेघाली शर्मा MBBS MS आइ स्पेशलिस्ट अप्थालमोलॉजी जायखिजाया मेगननि जेंना जायोबानो बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा फाहामथायखौ लानो हागोन समाया जाहैबाय समबारनिफ्राय सनिबारसिम फुंनि 9 रिंगायाव गेवगोन आरो मोनाबिलि 7 रिंगासिम थागोन नाथाय रबिबार खालि फुंनि 9 रिंगायाव गेवनानै सानजौफुनि 1 रिंगासिमल' थागोन चापागुरि र'डआव थानाय लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव थानाय बास स्टेन्डनि उनथिंजाय अदेबानि सोनाबहानो मोननो हागोन बङाइगाव आइ हस्पिटालखौ नोंथांमोनहा मानिबा सायाव खौरां लानोबा 6900949900 नङाब्ला 0366435659 बे नाम्बारावबो खौरां ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों